रादाब इउटुब चेनेल नोंथांमोन गासैखौबो बरायनाय जाबाय आरो दिनै नोंथांमोननो रादाबखौ फरायदों आं सुरेश सरगयारि। नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों मैयानि आरो दिनै फुंनि गोनां रादाबफोरखौ फोसावनो नागिरदों। गोमोथाव बाथ्रा दि मैया आसामाव सानसेयावनो 167 मानसिनि देहायाव COVID-19 पजिटिभ केस मोननाय जादों आरो बेनि अनगायैबो मोनसे गुड निउज आरो मैया आसामनि 22 COVID-19 पेसेन्टखौ नेगेटिभ मोननायनि थाखाय बिथांमोनखौ हगारना होनाय जाबाय। दा बे हिसाबै आसामनि COVID-19 स्टेटासखौ नायोब्ला दासिम आसामाव टोटेल केसआ जाहैबाय गासै 1057 आरो बेनिफ्राय हगारना होनायनि अनजिमाया जाबाय गासै 125 आरो एक्टिभ केसआव दङ गासै 925 आरो थैनायनि अनजिमाया गासै 4 आरो माइग्रेटेडनि अनजिमाया गासै 3। गुबुन फारसेथिं जायफोर फरायसा बिथांमोना 2020 मायथाइनि HSLC आनजादाव जिरायदोंमोन बिथांमोननि थाखाय मोजां खौरां। बिथांमोना जुन दाननि गिबि हाप्तायावनो HSLC थामहिनबा सेबाया फोसावनाय रिजाल्टफोरखौ मोननो हागोन। नागालेण्डआव मैया 7 सुबुंनि देहायाव COVID-19 पजिटिभ केस मोननाय जादों। बिसोरनि मादाव 4आ कहिमानि आरो 2आ डिमापुरनि आरो 1आ जाबाय ट्वेनसांनिमोन। आरो दासान्दि नागालेण्डनि कर'ना स्टेटासखौ नायोब्ला दासिम टोटेल केसआ जाहैबाय 25 आरो एक्टिभ केसआव दङ गासै 20। गुबुन फारसेथिं मेघालयआवबो मैया 6 सुबुंनि देहायाव COVID-19 पजिटिभ केस मोनफिननाय जादों आरो दा बे 6नि मादाव 3 साउथ वेस्ट गार' हिल्सनिफ्राय आरो 1 जाबाय इस्ट खासि हिलनिफ्राय थामहिनबा सानजा खासि हाजोनिफ्राय बुंनाय जादों बेखौ आरो 1 जाबाय वेस्ट गार' हिल्स आरो गुबुन 1 जाबाय वेस्ट खासि हिल्सनिफ्राय मोननाय जादों। आरो दा बे हिसाबै मेघालयनि कर'ना स्टेटासखौ नायोब्ला दासिम मेघालयआव टोटेल केसआ जाहैबाय 27 आरो बारग'नायनि अनजिमाया गासै 12 आरो एक्टिभ केसआव दङ 4 आरो 1आ थैबाय। आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालआ मैया गवालपारायाव दैबानाजों गाग्लोबजानाय ओनसोलफोरखौ खौरां लानो थांदोंमोन आरो बेवहाय बिथाङा दैबानाजों लोमजानाय मानसिफोरनो जाग्रा आदार जगायनानै एबा राननानै होनाय जादोंमोन। गुबुन फारसेथिं जोंनि भारतनि थामहिनबा COVID-19 स्टेटासखौ नायोब्ला दासिम जोंनि हादराव गासै 1,93,497 देहानियाव कनफार्म केस मोननाय जादों आरो बेनिफ्राय थैनायनि अनजिमाया गासै जाबाय 4,980 आरो बारग'नायनि अनजिमाया गासै 82,627 जाबाय। आरो दासिम जोङो वर्ल्डनि कान्ट्रिफोरनि मादाव नायोब्ला टप 10नि मादाव नायोब्ला इन्डिया दासिम 9 नाम्बाराव दङ आरो USA जाबाय बयनिख्रुइ सिगाङाव दङ, बेनिफ्राय ब्राजिल दङ, बेनिफ्राय रासिया, स्पेन दङ, UK दङ, इटालि, फ्रान्स, जार्मानि आरो इन्डिया जाबाय 9 नाम्बार जायगायाव दङ। आरो गुबुन फारसेथिं आरो चाइनानि पजिसनखौ बुङोब्ला चाइनाया गासै 16 नाम्बार पजिसनाव दङ आरो बिसोरनि दासिम एक्टिभ केसआ जाबाय गासै 63। चाइनाया दासिम गोदान COVID-19 केस मोननाय जायाखै। बिथांमोननि जा पजिटिभ केस बेफोर गासैबो बारग'नायनि लामायाव दङ। गुबुन फारसेथिं वर्ल्डनि COVID-19 स्टेटासखौ नायोब्ला दासिम बुहुमाव गासै 60,36,23,023 जाहैबाय आरो थैनायनि अनजिमाया 3,66,812 जाबाय आरो बारग'नायनि अनजिमाया गासै 26,59,270 जाबाय। नोंथांमोननि दिनै बे भिडिअनि गेजेरजों जेसेबां रादाबफोर फोसावबाय थायो नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो लोगोफोरनो जाहाथे शेयार खालामनो नाजायो आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे जों फोसावनाय गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना मोनबाय थानो हायो। उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों।